Shala petrolni दामाबो जिबायदि बारायदोंलाय आयौ हासुज्रेनाय बायदि ज्रेद ना सानसेयाव थाइसे साननैजों थाइनै बेफोरबायदि बारायलागासिनोसो साला खेबसे लागैनो 200 थाखा बारायनानै सिरि थाबानो जायो दा माथो जिरख'नायफोरसो ओइ जारोमोन आंजों गराय गाखोनोबा फै मारा जाहोनने नङा होनलाय बियो ओइ गराय गाखोना नायनोबा फै गाखोफै आंजों आंहाय मा जोंहा गारि नेगासिनो गारिनिख्रुइ गरायासो साबसिनलै फै गाखोफै बहा थांनो दोनलांगोन आं आजिखालि सेंग्राफोरनाव पेट्रल सोनो फैसा गैलानोलै पेट्रलनि दामा बारायबाय नोंसोरबायदि सिख्लाखौ लाबथिंनो बेसेरा बिसोरनाव फैसा गैलानो बेनिखायनो नै गोदान आदब खायदा दिहुनदों आं गराय लानांगौ बयबो गराय फै जाम्बिफोर आंजों गाखोफै बे नोंनि मासेल' गरायावलाय सोर साबोसेया गाखोनोसै ओइ जाम्बिफोर गाखोफैल' बेलुन बायदि नुलायगोन जे नोंसोरखौ अला खोराते उठो आरो औहाय थ' गारिखौ नेबाय थामारला थांनोसै गरायावनो दालाय गारिफोरनिख्रुइ गरायासो साबसिन नङा होमबा नंगौथ' आरो आं आंनि बयफ्रेन्डखौ गरायसो बायनो होनोसै गराय बायनो हायाबाथाय ब्रेकआप खालामगोन आं लागाव खालामनांगौ ब्रेकआप खालाम जाय गराय बायनो हाया ब्रेकआप खालाम आंना बयफ्रेन्डआ आंनो स्कुटि बायना हरनो गोनांमोन एबार गरायखौसो बायना हरनो खोन्थानोसै आङो थाव सोनो खारग'नायनि साब्बासलै सिख्लाफोर साब्बास अमा राजाया मा सिख्ला लाबथिंलाबायखो आरो गरायखौलाय अबेनिफ्राय मोनखो बेलाय सानस्रि गाखोनो नामा नोंबो गाखोगोनथ' आरो ओइ सिख्लाफोर ओंखार लाजिया नामा बेफोरबायदि गरायाव सानै साथाम गाखोनो ओंखार माबायदिखा गावआनो गाखोनो लिंनानै दा जोंखौ ओंखारनो होबाय एसे थङाला आखल गैयि हौवाहाय बेलाय ओंखार नङाबा दानजोखलाय हरगोन आं माबायदि मानसियाय बियो सिख्लाफोर थां माबा ओमफ्राय थुदो थाबायनानै थांसै फैदो सानस्रि आं गाखोआ माथो नोंनि गरायाव माने मालाय सिख्लाफोरखौलाय लानानै मानोथो गिदिंनांगौ बेनिखायनो आङो गाखोगोन होनफ्लादोंमोन आरोहाय या मोच गाज्रिलै नों सानस्रि अमा राजा नों गोदोनि बायदि मानो दाबो सोलायनो रोङा हा हांग्रि मोनदि थानानै सासे गथ'नि बिफा जानानै मानो बेफोरबायदि आखल खिन्थिबाय थायो हाबा जाखांबानो सोलायथारनांगौ नामा हा गोदो सेंग्रायाव जेरै एरै इदिनो थाबाय थागोनब्रा बिदि होननानै हांग्रि मोनदियाबो गोदो सिख्लायाव जेरै एरै थाबानो मोजां मोनगोन आरो अबेसे बेखौ सानफेराखै आं बयबाबो गाज्रि मोनखायोना गावनि बिसि बा फिसाया मालायजों रंजायोब्ला बेनिखायनो नोङो हांग्रि मोनदिखौ दुखु दाहासो मिथिबाय अमा राजा ओरै जाबाय एबा फाखन खोनासंनो गोसो गैला आं अबेसे मेगन सादों नोङो बेखौ बुं सिख्लाफोरजों बेरायनाय नुनायनि नोंखौलाय मानो मेगन सानांगौ जाखो आंलाय बाद दैफोरखौ फै आं न'आव दोनलांनि नोंखौ आं दावसो देलायमोननि न'आवसो थांनो नागिरदों शाला सोमस्रिया बिराद बाहादुर जाबाय माथोलै होबा गोदानसो मेजार खुमाबाय नामा ब्रा बाद दे न'आव थांसै आंहा थाबनो ओंखाम उखैसोबाय माथो दे आपि अनला देनाया जाबायब्ला संहैनो लाहार फाहार खालामदो दे जाबायमोन जानायालाय सासेयासो हाथायाव थांनाया मा लाबोगोन बे जानोबो माथो दाबो सफैला खर' गुदुङालाय जानाय थाव गुबैबो गैयामोनहाय बेखौ लाबो होननानै बुंबाय दाबो मोनफैला मानसियानो माजों भाजि एवगोन आं दा टान्टारा फाग्ला नांदेरनाया मा गरायसो लाबोलाबायखो बहानिफ्राय मोनबोखो नोंलाय गरायखौलाय बोरो अमा राजा मैगं थाइगंनि मावनायालाय बोरो साला मैगं थाइगंफोरखौ बादो नुवाखै आं मा लाबोदों गरायखौथ' लाबोबाय बोरो स्कुटियालाय बहा गारबोखो स्कुटिखौलाय मानो नांबावगौब्रा गराय मोनखानानैलाय स्कुटि लाबानो लससो जायो थाव सोनांबाय थायो मा होननाय जादों फालाय अमा राजा गारिखौलाय बहा गारबोखो गारमायानो गावस्राजोब्बाय बे मानसि होख्रावखो ब्रायै मानसि गोसा होख्रावखो खर' गाज्रि दुथां फाख्रा बोरो गारिया आरो मैगं थाइगंफ्रा बोरो जाम्बि सियानफोर गरायखौ लाबोदों रंजानांगौसो गराय लाबोनायनि उनाव जोंहा फैसा लस जानाय नंला मिथिबाय गारियावसो फैसा लस जाबाय थायोमोन दा गांसो आरो दै होबास जाबाय बे थाव सोनानै फैसा खरसा जानाय नंला एबार गोसोबानो गामियाव लां गोसो जाबानो दखानाव लाना थांबानो जाबाय टाउनाव गराय लानानै थांबानो जाबाय गथिखे गराय माहाजोन जासिगोन आरो जोंहा गराय माहाजोन आयौ ओरैनो सोंमारा मानसिफोरा आंखौ मा जानानै खाङामोन अमा राजाखौ होननानै माबा नोमफानो गराय माहाजोननो नों साननानै नाय ब्रायै साननानै नाय बयनिबो न'खराव साइकेल बाइक स्कुटिफ्रा थायो आरो गासिनाबो नङा फ्रायनावनो थाफ्रामजोबो खिन्थु गराय माहाजोन मानसिनावबो गरायखौ नुबावासो मिथिबाय थेवबो आं गराय लानानै फैबाय अब्ला आं गराय माहाजोन नङा माथोलै माथो जाबावदो माखौबा गरायखौनो जानानै थादो नोङो ना संख्रि बानलु लाबोखो ना मैगं थाइगं लाबोखो गरायखौसो लानानै फैबाय
बे गरायानो जाहोसिगोनबा बेनो गरायखौनो लानानै थाबाय थाथोंसै बियो सानहर रंजायाब्रा नोंसोरलाय गराय लाबोदों रंजानांगौसो दै नोंहानो रंजाबानो जाबाय आरो गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि मोनाखै बे लासिं सिंनो फिसालाखौबो लाबोफानो थिनबाय आङो एमाव राजाखौ गैया बेखौबो लाबोफायासै होमबा लायनो थांनि आं हाबाब बे फिसा हौवा सासेजों मा जाबावगोन आं ओइ दस्ति मा जाबावगोनलै नोंजों जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बारा जाबाय दै दस्ति नोंना जौ लोंनाया बाजालायनायसो जाबायलै दस्ति नोंना आयौ माथो बुमब्रु सन्थला मोनसिया मा बाजालायनाय जाखो सासेयालाय सन्थलायाथ' आंखौ नायनोनो बायो मा होनना खबर लानो आं सन्थलाखौ थेवबो लोमजाबायदों खोमाहाय नायनि र' मानसिखौ नायजानो बाबाबो मुगैबाबो मुगैजाबाबो बेमार जानाय समाव दुखु समाव खबर लानांगौनो आंबो खबर लानोसैहाय ओइ बमब्रु माथो दाउसो देलायसो औ बमब्रु आं दाउसो देलाय ओमफ्राय सन्थलायालाय मानो बाजाखो होनलै दाउसो देलाय सन्थलाखौ खर'आ गाज्रि जाबायलै बेना जौ लोंनायाथ' दंखायोसै लोगोसे खर'आनो गाज्रि जाबावबायसो आयु मानो सोरबा देखावना हरबाय नामा देखावनायालाय देखावाखैलै दे उनफ्राव मोजां रायलायनोसै साला सोरबा जर दखानि नामा आं दाउसो देलायसैहाय मा दे दाउसो देलाय आयु आंखौनो सिनायबावला आं नोंखौ एथ'बां मोजां मोनो ओमफ्राय नों आंखौ इसिबां मुगैयो मालाय मुगैयो आंखौबो सिनाया जाफ्लाबावो हायरे आंनि खाफाल ओइ सोरलाय इसिबां बिदि मुगैनो हामा सन्थला मानसिखौ बे रावखौबो सिनायलालै दाउसो देलाय दिमागा गाज्रि जाबायना गाज्रि जाबाय मा रावखौबो सिनायला होलै रावखौबो सिनायला जायखिजाया न'आवल' दोनना फैथारनोसै आं आच्छा बिदिबा बियो हाग्रिमोनदिखौबो सिनायला बेखौनो सिनाया जाबाय नों थांदो दे जों न' सिङाव थांनोसै बेना मेलेमा गाज्रि जाबाय दाउसो देलाय दे थाथ'दो नोङो आच्छा सन्थला मेलेमासो गाज्रि जादों सिन्था खालामना सन्थला आं दं आं नोंखौ नोंनि मेलेमखौ मोजां खालामगोन मा जालायखो फिसा सन्थलाया माथो होनो आरो जौ लोंनानै बहाबासो गोलैना दंमोन मानसिया आं नोंसानावसो थांदों सानदों नोंसानावबो गैया होमबा गैया मैया आङो नोंसानि न'सिमनो दोनफैदोंमोन आं बेखौ गेटसिम ओमफ्राय मानसिया ओंखारलांफिनखो ना माखो आं मिन्थिला नै दिनै लामायाव जौ लोंना गोलैना थानायसो नुबाय आं मा जाबावगोन बे मानसि सासेजों रोंलालै आं ओइ दस्ते डिस्टार्ब नै दाबो जौखौनो फेगायाखै ओइ सन्थला ओइ सन्थला थां बेखौ बिसिनायाव फुथुना दोनै थां आं बिमाखौ लिंहैनि ओइ दस्ते मालाय दस्ते ओइ दस्ते नोंहा मैगं फानथारनांगौमोन ना मैगं फानैदोलै दस्ते बिदि जौ लोंबाय थानांला मैगं फाननाया मा जानांगौ जाखो बिदिबा नोंहा हो दस्ते बमब्रु दाबो मोजां जायाखै बियो दाउसो देलाय ओहोलै दाबो नै मानसि हुसावनो फैयाखै मोननै हुस गोमाबाय मोनसे जौ लोंनानै मानसिनि हुसखौनो खोमाना लाबायो आरो मोनसेया गावनि सिगांनिफोरखौनो बावजोब्बाय सिगां मा जानाय जायाखै गैला मोनसेबो गोसोआव गैला मानसिना मोननै हुसानो गैया जाना दं मा जानानैथो बिदि जाखो बेलाय दुमफावखौ नुनानै जादोंलै दुमफावा बेखौ नायनो फैदोंमोन नालाय दुमफावखौ नुनानै बिहुस जाबाय मा दुमफावा सन्थलाखौ नायनो फैदों औलै बेफोरो बिराद गोलाव स्ट'रि उनाव खोन्थासिगोन दे आच्छा दे बेयो जुदि दुमफावखौ नुनानै बिहुस जादोंबा दुमफावखौ नुनानैनो आरो हुसाव फैफिनगोन खोमा दुमफावखौ लिंना लायथाङाख' खोथाखौ नों सैथोखौनो बुंबायलै दाउसो देलाय दुमफावखौनो लिंना लायमारनांसिगोन खोमा एसे हुसाव फैफिननायनि सिगांनि बायदि जाफिननायनि होमबा आं दुमफावखौ लिंहैनि मा जाबावगोनलै फारसेथिं आंनि लोगो फारसेथिं आंनि मोजां मोननाय मा जाबावगोनलै बमब्र मा जाबावगोन एमाव राजा नोंसो मारै नारजोबदां मा उरलाला जाना दं मानसियालाय नोंनि आखलनि थाखायनो नोंखौ रागा जोंदों आं दाय नोंनि रागा जोंनाया नखाय नारजोबदां गराय माहाजोन जाबाय आं गराय माहाजोन एमाव राजाखौ थिनहरदो लांनोसै न'आव
माथो नोंलाय एम राजाखौ थिगसे बुयोनो आइला मानो जाखो बेलाय गथ' फिसाफोरा नंगौ बाथ्राखौसो बुङो मिथिबाय नारजि भाई दुस्थ'बालाय एसे एनैखौलाय बुयोब्रा बुनानै माबा सलुसन जायो नामा मोजाङै अनना बुजायनो हाया नामा नों दानि जुगनि गथ'फोरखौ मिन्थियाखै नों नारजि बुदां अनबाथाय खर'आ 10ता जायो बिनिफ्राय बबे मोनसे खर'खौ अनजेनो जालायलायो जागोनसो फालतु साला अमा राजा गथ'खौ अननो रोङाब्ला फिसिनो बादोंबालाय मानोथो खाङामोन आइला मा जाजोबनो थाखोनि मानसिफ्रालाय आं नंगौखौसो बुंदों अमा राजा गथ'खौलाय मानोथो बुयो एसे मोजां अनथाव गथ'खौ मानो बुयो नोंसोरलाय हौवा हिनजाव लोगो नांनानै बिदि बुनोसो गथ'खौ खांदों नों ए जोंनि गथ' जों बुगोनबो अनगोनबो नोंसोरालाय सोर बुंनो हा नोंसोर सोर जों मानसि सुबुं माहारि जोङो मानसिनि गाज्रि खामानि मावनाय नुबा सोरनिबा सायाव इनाय अयथासार खालामोबा जों बुंखागोन ना जों मानसि नालाय बुंखागोन आं दाय बुंनालाय बांद्राय गथ' खांनो लुगैदोंबा अननो लुगैदोंबा गावबागाव गथ' जोनोम मानो होआखै हा मानो जोनोम होआखै ओइ बांद्रायबाय नोंना मा सैथो खोथा बुंनायखाय बांद्रायबाय जाबाय नामा लाजियाबो गथ'नि सायाव आखाइ थिखांग्रा हिनजावखौ रायग्रा मानसि हौवायानोसो लासिं सिं हौवानि नामाव लासिंसे हौवानि नामाव कोलोंसो नोङो ए मा होनदोंलाय हाफां नों नंगौथ' आरो गोहो दं बोलो दं होननानै उन्दै मानसिफोरखौ बिदि बुनो हामाना गावनि फिसालाखौलाय मानो बुनांगौ नोंलाय जेसेबांनो बुयो एसेबांनो बांसिनसो अख्रा जालाङो गथ'फ्रा मिथिबाय दिनैबो बुदावबा गाबोनबो बुदावबा ओइ बुबाय थाखायो होननानै बांसिनसो बिसोरनि साननाय हनायफोरा गोहो गोरा जालाङो मिथिबाय है बुखाबाय थायो आंखौ गाबोनबो बुगोन होननानै बे गलतिखौनो मावबाय थागोन बेनिखायनो मालाबाबो गथ'फोरखौ बुनाङा बांद्राय मोनदों होननानै नांगौ समाव फंफा फंनै होजायो बिदि सानफ्रामबो मानो बुनांगौ जाखो हलाय एम राजाखौ लिंहरलाय एम राजा फैलाय फै एम राजा गिनाङा फै जों दं बा इसिबां लोगो लोगो मावग्लुंनाय गिदोंना इयो गिदोंथ' आरो इथिं फै नुबाय आं गथ'खौ लायनो बुयो नुखाय बोरै आंनि खाथियाव बाथा फैदों अमा राजा फिसाज्लाखौ एबार नों फोरोंनाय स्कुलावनो लांफादो बेलेग स्कुलाव हगार हरनाङा मानो मेडाम मानो जाखोसै जेराव नों दं बेयावनो फिसालाखौबो लाफादो आरो ओमफ्रायलाय मा गराय लालायलायखो बुंबा गाज्रि मोनगोन नामा एमएलए मेडाम माथो सानफा एफा दामफोरानो अर बायदि जोंब्लावगासिनो थावबो सोनो हाला जाहैबाय गारिफोराव बेनिखायनो गरायखौनो मासे बायना लाबोबाय आं मेडाम दे आंहा खामानि दं मोनसे जायगायाव थाथ'दो नोंसोरो नायदो एमएलए नि खुगायावबो बिनि रिप्लाय गैबावा आयौ सोरथा आंनि बिखुनजोसो थादोलाय थांसै जोंहा थांनोसै गिखाबायलां एमाव राजाखौ देरबा मा जागोनलै बे गथ'आ आंथ' दुस्थ' गथ'फोरखौ नुबाथाय गथ' गथायखौनो खांनो गोसो जाखाया थै ओमफ्राय बिरि सोबख्रुबग्रा गान्जा फाग्ला ओमफ्राय सलाय खावग्राफोरखौ नुबाथाय जि गिखायो आरो ओमफ्राय बे थङालि सिख्लाफोरखौ नुबाथाय आं फिसा हिनजाव फिसा हौवाखौनो खांनो गोसो जायाहाय गासिबो एखे जाजोबाब्रा आरो नोंनि फोरोंनाय बुजायनायनि सायावसो थायोना खायसे बिमा बिफाया एसेबां मोजां फोरोंसेयावबो माथो गाज्रिसो जायो बेनिफ्राय दाया बिमा बिफायासो मोनसिगोन आरो बिमा बिफायानो फोरोङाखै खोमा बिमा बिफायानो बादा होआखै खोमा होननानै बिमा बिफायासो दाय मोनो बेनिखायनो आङो आंनि फिसाफोरा देनां थङाला जाबाथाय बिमा बिफानि दाय होनायखौ माने आंहासो नाम मोनगोन ना बिमायानो फोरोंखायाखै होननायखौ आं लानो बायोहाय बेनिखायनो गथ' गथाय खां थै जाम्बिलाय जोंहाबो थाबनो गुड निउस होनांगौ आइनो